Hello लोगोफोर welcome to AD family जोङो टाउनाव थांनो नागिरदों एसे बाजाराव फुजानि खरस लायनो गाबोन जोंहा बोसोर गोदाननि फुजा होनो नागिरदों ओमफ्राय बिदिनो खरस लायनो ओंखारदों जोङो ओमफ्राय मामियाबो Halo. Hello होनदो दे hello Hi guys होनदोलाय मा Mama. Hi guys होनलाय मा Hi guys होनलाय Hi guys होनदो आयौ होनलाया दुगि थालायो नै Hi guys होनलाय मानसियानो होनसै होनलाय माथो होननो रोंबायमोनलाय ओरैनोबा होनबाय थायो जोंहा मोसालायबाय नै बिहा लांबाय थादो नोंथांमोना जोंनि फिसा ब्लगखौ Disney College nih Girls Hostel mana ya? Ini Disney College. Main entrance. Be Filda College nih sama? Disney Football Stadium. Jauh zaga gaya na. Inna masih Oi coba थांगोन दां जायगा थांगोन दां हाट बाजार बारनानैबो थागोन दां Dön bir şey bakayım diye bir şey दखान गोदान नामा थालिर गायलायदों दिनै ट्रेन्सआव हाबगोन दे Sana mantap gitu deh. बिजनियावबो ट्रेन्स खुलिबाय ओमफ्राय जोंहा खनसेबो हाबाखै दिनै हाबनायसै नामा ओरैनो जोङो सिगाङावनो फिथाइ सामथाइखौ लाग्रोबाय ओमफ्राय बिनि उनाव माखासे नांगौ बुस्थुफोरखौबो बायनानै लाबाय ओमफ्राय भिडिअ खालामनाय जायासै मामिखौ लानानै एसे दिगदार मोननानै भिडिअ खालामनाय जायासै आरो हासबेन्डआ बुस्थु लाबायना ओमफ्राय खालामला होननानै खालामासै ओमफ्राय जाखिनि भिडिअ बानायो बेखौनो होबाय ओमफ्राय जोङो लास्टआव ट्रेन्सआवबो हाबदों नायलाय रागा जोंदों जोंहा किट्टिया आयु जोङो ट्रेन्सनिफ्राय ओंखारबाय दा न'आव थांफिननोसै दिनै फार्स्ट टाइम बिजनि ट्रेन्सआव हाबबाय ओमफ्राय बारा जेबो लायाखै माबा मा होनो मामिनि थाखायल' गांनै गस्ला लाबाय सर्ट पेन्ट नागिरदोंमोन आं बेनो ओमफ्राय मोनाखै मोजाङानो गैया दंबाबो देरबाय आरो रागा जोंगाबाय मामि